खुलुमबाय। दिनै मा दुर्गा देबीनि फुजा बेवहाय आङो जोंनि दतमा समस्तिनि बिभिन्न जाति जनगोष्ठीजों लोगोसे जोंनि आसामबासि आङो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय बयनोबो जासिहरदों आरो लोगोसे आसा खालामदों बिमा दुर्गानि सहाय सहजुगिताजों निस्सय जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय आरो गोजोना फैथों आरो जों बिटिसि बासि हिसाबै बिटिसिखौ जौगालांहोनायनि जे थांखिजों जों दिनै बिटिसि सरकार दिनै बिपि राजनितिक दला दानो थांगासिनो दं। आं इसोरनि खाथियाव आरज गाबगोन बा मा दुर्गानि खाथियाव आशीर्बाद गाबदों बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिखौ लानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि खामानिखौ जों जाहाथे मावलांनो हायो आं बेखौ मा दुर्गानि खाथियाव आशीर्बाद बिदों।